Hi friends, नोंथांमोननि गोदान भिडिअ ओरैनो थाबाय दिनै जोङो दारगसियाव आब'नि हाबायाव थांगोन आरो मामि बाबा आं थांगोन आरो नै गिबा आब'आ ओंखाम नङा आरो ओंख्रि भाजा संनो हागोन आब'आ देनां भाजा एवना जानो हागोन आरो जि बरियाखा मामि बेसेबां लानाय 1000 लादोनो Aboni bimaया नैबेनो आरो आयंआ Hi. मोनालायबाय आरोना जों दा हाबानिफ्राय फैबाय आरोना न'आव थांगासिनो दे मा जागोन बिलाय दे ला जायो ला नांगोन ना